आ, दिनै सिमेन्ट सापरि बे सिनियर सेकेन्डारि आरो कलेजावहाय मोनसे फरायसाफोरनि जथुम जादों। बे स्टुडेन्ट मिट जादों। दा बेवहाय गुबुन गुबुन फरायसालिमानिबो फरायसाफोर दङ। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट सापरि दख'रा आरो बिनि थुनलाइयारि गौथुमजों लोगोसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि सायाव सावरायनाय लादों। मानोना जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे लाखानाय मावथांखि दङ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ। गासै बर' फरायसाफ्रा दुलाराय बर' फरायसाफ्रानो दिनैनि मुगायाव जोबोद गोनांथारै गुन गोनां सोलोंथाइखौथ' लानांगोन, बेजों लोगोसे आदब जोङो सोलोंनांगोन। दा बेखायनो जोङो दिनै बेबायदि सावरायनायनि गेजेरजों साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ खावलायगोन जाहाथे बे बुहुमाव एबा दानि समाव बे मुगायाव जोङो थांना थानो थाखाय जोङो गोबां रोखोमनि आदब सोलोंनो गोनां दङ। जोंनि ट्रेडिशनेल आदब, जोंनि लाइफ स्किल जि गोदान गोदान आदब आरो गुबुन गुबुन जाय आदबखौ जोङो सानफ्रामबो गाव गावनि क्रिएटिभिटि नलेज गियानखौ फेहेरनायाव फालिलांनो थाखाय बाहायलांनो थाखाय जोङो स्किलनि गोनांथि जायो। बेखौ जों बयबो लानांगोन। अब्लासो जोंनि बे गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे बाहागोआव जोङो गावखौ गावनि आथिङाव गसंथानो थाखाय आरोबाव साफ्रोम जोङो सुबुं हिसाबै दिनै खामानि होनो हाग्रा सुबुं जानो थाखाय जों जुजिनायनि मोनसे थासारिखौ मोनगोन। दा बेखायनो बावहाय जोङो मोननो हादों गोबां फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों, जोबोद मोजां बाथ्रा। आरो बेजों लोगोसे मिजिंथिदों बे सिमेन्ट सापरि ओनसोलाव धेमाजि जिल्लानि सिङाव गासै दुलाराय बर' फरायसाफ्रा बेबादि मोनसे दावगालांनायनि बर' माहारिखौ मास्टार रेस गेरेमसा हारि दानायनि थाखाय जि बिफावखौ लालांगोन बे अरायसम बाख्नायथाव जागोन। आरो बेखौ मिजिंथिनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बयबो फरायसाफोरखौ खावलायगोन जाहाथे जोङो मोजां खामानिनि थाखाय आवगायलांनांगौ आरो समाजाव माखासे नांथ'यै खामानिखौ जों दोनथ'नांगोन। जेरै जौ, जेरै ड्राग्स, जेरैहाय फेग्रा मुवा जानाय, जेरैहाय बायदि समाजनि बे आयेननि खान्थियाव लोब्बा जानायखौ जों जानगाराव दोननांगोन। आरोबाव उन्दै बैसोआव जुलि जानाय हौवासा हिन्जावसा जोङो बेखौ दोननांगोन। लोगोसेयै मानसि गोमानाय लांखार जानाय हिउमेन ट्राफिकिंनि हेंथायै जों जयै गसंनांगोन। मानो होनबा बे मुगानि जुजिनायाव आथिखालनि जुजिनायाव बायदि रोखोम बेफोरबादि गोदान गोदान मोनसे थासारिनि जुजिनाय समाजाव फैदों। आरो बेखौ हेंथा खालामनोब्ला जों फरायसा हान्जायासो ज' ज'यै जों बेखौ हागोन। आरो सोद्रोम गेरेमसा बर' हारि दानो थाखाय जोङो बयजोंबो खौसेथियै आरो जुजिलायनायनि गेजेरजों जोङो गावनि गसंथानांगौनि थाखाय गावनि आइडेन्टिटि, राव, थुनलाइ, हारिमु, दोरोङारि बिथिंखौ गसंथानो थाखाय जोङो दिनै खामानि मावलांनांगौ। आरो बेयो नंखायनो जेरावबो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि आरो जुजिलायनायनि गेजेरजों जोङो गावनि गसंथानांगौनि थाखाय गावनि आइडेन्टिटि, राव, थुनलाइ, हारिमु, दोरोङारि बिथिंखौ गसंथानो थाखाय जोङो दिनै खामानि मावलांनांगौ। आरो बेयो नंखायनो जेरावबो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्राया सावरायजानांगौ। आरो बेखौनो जों फरायसाफोरनि गेजेरजों खावलायो। बायदि साइकेल रेले, बाइक रेले लानायनि गेजेरजों गोबां जिल्लायाव जोङो माखासे जोंनि माहारियारि मोनथायनि सोमोन्दै, बिसेसके हा हुनि मोनथायनि बाथ्रा, गावनि हाखौ बोरै रैखाथि होना लाखिनांगौ बिनि बाथ्रा, फरेस्टआव थानाय ओनसोलनि फरेस्ट राइट्सखौ बोरै जों मोनफुंनो हायो बिनि थाखाय सांग्रांथि, बेजों लोगोसे ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि, समाज बेरेखा खामानिनि हेंथायै सांग्रांथि, गोसोम फोथायनायनि हेंथायै सांग्रांथि, जों बेफोर गासै बिथिंखौ लानानै जोङो गामि गामि जोङो बेबायदि बाइक साइकेल सालायनानै थाबायनानै जों बे हाबाफारिखौ लालांबाय थायो। आरो बेयो जोंनि मोनसे बड'फानि मुङाव गोजोरथियारि सोलायनाय मोनसे मावथांखि, जायजों जों मोनसे गेरेमसा बा मोनसे सोद्रोम हारि दानो थाखाय जोङो गोबां खामानि मावनांगौ दं। दिनै बेफोर माखासे थासारि, जाय थासारिखौ जोंनि फरायसाफोरखौ नंखायनो खावलायगोन जे कलेज फरायनाय, हायार सेकेन्डारि फरायनाय समाव गावनि थांखिखौ थिरांथा लानायजों लोगोसे गाव मिथिनो हानाय, सोलोंनो गोसो जानाय बे गासै बिथिंखौ लानानै सोलोंनायाव, लेखा फरायनायाव गोसो होजोबनांगौ। बेजों लोगोसे माबाफोर जेंना ओंखारोब्ला लोगोफोरजों, फोरोंगिरिजों गुबुन गुबुन बिथिङाव सावरायनांगौ, अब्लासो जेंनानि समाधान फैयो। आरो नंखायनो जों प्रब्लेम सल्भिं मोनसे बाहागोखौ जों अरायसम जानांगोन। दिनै बेबादि जाब्रथाय जानायनिफ्राय जोङो बेखौ जाहोयैनि हेंथा खालामनो थाखाय जोङो बयबो सांग्रां जानांगोन, जाहाथे जोंनि लोगोफ्रा फरायनायाव जेबो उसुबिदा जानो नाङा। दिनै बायदि राहा दङ, स्कलारशिप दङ आरो बायदि बिथिङाव दिनै जोंनि लोगोफोरजों मोजां मोनसे बाहागोआव थायोब्ला जोङो गोग्गो सोलोंथाइ लानायाव बयनिबो मदद मोनो। दिनै जोंनि दिथागिरि बिमा बिफा बयखौबो जोङो खावलायगोन जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जि मावथांखि बेखौ जाफुंसार होनायाव बिमा बिफानि मदद, समाजाव, गामियाव
ओनसोलाव माखासे नियम खानानै फरायसाफोरनि लेखा फरायनाय हुदाखौ बारायनो थाखाय जोङो बिफाव लानांगोन माखासे गामिनि नियम थि खालायना लानांगोन लेखा फरायनायनि सम आरो बेबादिनो आलां बालां जि आखल बेखौ जोङो होबथानो थाखाय रायजो समाजा जों जयै ओंखारनांगोन अब्लासो जोंनि समाजाव जों बेखौ फेंनानै लांनो हागोन दा बेखायनो जोङो गारजेन आरो गोरों गोरा गासै मेलेमजिबि बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिङाव नोजोर लानानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनफुंनो थाखाय खामानि मावनो जों खावलायो दिनै खुंगा 21थि फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुम बेखौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट सापरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालि पश्चिम जनाय गोजौसिन गेजेरारि फरायसालि पश्चिम जनाय फरायसालिमा लोगोसे सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि कमार्स फरायसालि बे गासै गंब्रै फरायसालिमाजों लोगो नांनानै दिनै सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि न'ब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों जोङो गाजा गोमजायै खुंनाय जादों बेयाव जोङो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुस्रि खोरोमदावारि सारखौ गाहाय आलासि महरै जों लिंहरनानै लाबोदों लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि महरै जोङो जोंनिनो एसबि बड' गोजौ फरायसालिनि लेङाइ गाहाय बारग' फोरोंगिरि सारखौ जोङो थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै जों लिंनानै लाबोदों लोगोसे जोंनि 20थि इन्जुर लाइसि बड'सा आयराखिखौ बेखेवनो थाखाय जोंनिनो सिमेन्ट सापरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मुस्रि प्रबिन बसुमतारी सारखौ जोङो इन्जुर लाइसि बेखेवगिरि महरै जों आलासि लाबोदों दिनैनि बे थाखो बर' फरायसा जथुमजों लोब्बा लाफानानै फुंनि समाव जोङो बर' हारिनि दोरोङारि हारिमु हान्जा सुनाय हाबाफारि जोङो लादों बेखौ दैदेनदों जोंहा मुस्रि अजित बसुमतारी बिथांनि दैदेननायजोंनो जोङो दिनै बर' हारिनि जा दोरोङारि मुवा बेसाद बेखौ लानानै जोङो हान्जा सुरदों आरो दिनैनि बे जथुमाव फरायसाफोरा गाव गावनि दोरोङारि गाननाय जोमनाय गाननानै बाहागो लाफैनायनि थाखाय आरो हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामलांनायनि थाखाय गासैबो फरायसा फरायसुलिफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अटो हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अटो हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।